네. 함바이 하스테니 조또 루그럭노 त्रिपुरा बिसि कतालो तैया कोई आनी खा कहा हम जब माते खोलुमाया फारो तापलाई को लाई थांगे बिसि रखनी है तिरिंग बिसि कतालो करन करन जागाव पालायलायनाय एवं पालायनायनि बागै रुवाजिमा खालायजा जत जागावनो कचां कचां खालाय पालाय मानथन अब न तैया कोई राज्यनि जत दफानि लुगरकनो आं कयो जेन तिरिंग बिसि कतालो खाबाय खुबाय तंथकमाबाय लामसगै पालायनायनि बागै कयजाओ ते आबुनि साथे साथे मुइटुफ्लाय रनानि मुचुंगो जे त्रिंग त्रिप्राब्द जेमन 590 इंराजी ख्रीष्टाब्दव चिनी त्रिपुरा हानि बोबाग्रा जुजारुफा 118 नम्बर बोबाग्रा बांलानि एकटा अंचलनो जय खालाय जे चबा खालाय सेबि आइ मामानि चबा कपलाय खालाय फाइमानि आबुनो तुया गय जे त्रिप्राब्द तिरिंग बिसि लेखानानि जेंगि फाइबानि आबो ताकलाय राचि ब्रै थामचि थाम अर्थात 1433 त्रिपुरा बिसि अंनानि थाम दंग आबुनि बागै आं अमनो कयरानि मुसंगो अजराव जे सिनि राज्यनि जत लुपुर राज्यनि जत लुपुर लाई थांनाय बिसिनि हायनो ताकलायबो जोंगो 362 दिन बिसि खलगो गाहाम गोरों खालाय स्टेटनि हास्टेनि डेभलपमेन्ट खालाय जत पलिटिकल पार्टी जत रिलिजननि बररक जत जातिनि बररक जत गाहाम गोरों खालाय जों गोजां दङै थांमानानि बागै बिसि कतालनि आत्महर्थ आं राज्यनि जत लोकरनो हामजागमा तैखा गाहाम रुइ कचार एक्चुअली তাবো হাস্তেও যে একটা অংশ শিক্ষারক শাস্ত্রক সারক যেভাবে হামিয়া তংবং হামিয়া চামং হামিয়া মুম্বাই গোদাलै दङै दंमानि आरनि हते यगै फाइनानि बागै आं कयदानि बसुमो ताकलायनि बिसि कताल जों একটা থিম নারায়ণানি রান্নাय চিনি একটা কক বৌদ্ধমা এবং এমন একটা চিনি কক समाय दंना रान्नाय जे 1433 तिरिंग बिसि कताल बिसि कताल जों चिनि तंमं हामिया चामं हामिया वानसुमं हामिया अबरक जेन ईश्वर जोंनो आ जागाव ताखिग्लायथन जोंनो गाहाम लामाव लांसिथन आबनो राज्यनि लुगरक नि थाने आबनो ईश्वरनि थाने आं सुरिनानि मुचुंगो एवं सुरियो जेन चिनि दफानि बरक गंथन बयनि दफानि बरक गंथन विशेष खाय जे शास्त्रक सारक यट्रक जेबाबे निसावो जेबाबे साम हामियावो नमं हामियावो ड्राग्स इनभल्व होय थांमानि हयते याक्का गिथन ईश्वरनि थाने प्रार्थना खालायो एवं ताकलायनि बिसि 1433 त्रिपुरा इरा तालहिं बिसि कताल जेन गाहाम ग्रों खालाय थांथन तेयम हायख्लायनो जे 362 दिन बिसि कलगो प्रत्येकटी दिन प्रत्येकटी मास प्रत्येकटी जड़ावनो जत निबागैनो गाहाम थम आबना मतायनि थाने सुरियो।